Hey guys, welcome back to our channel. दिनैहाय जोङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो ट्राइ खालामदों आरो जायाखैबा जायाखै अननानै नोंथांमोना निमाहा होदो दिनै माने बे हिन्जाव गोदानफ्रा हाबानि सिगां जे आखायाव मेहेन्दी फुनो ना दा जोंना बिनानावा बिराद मोजां मेहेन्दी फुनो बिनि थाखायनो माने जोंनि सासे लोगो हाबा जानोसै आरो नोंथांबाथ' बेसे दुखुनि बाथ्रा ओमफ्राय जिखुनु जेबो नंला दा बिनि मेहेन्दिखौ माबायदि फुनलांगोन ओमफ्राय जेनेबा मा सेलेब्रेट खालामगोन जोङो जेनेबा लोगोजोंहाय टाइम स्पेन्ड खालामनाया बेनो लास्ट जाहैबाय नालाय ओमफ्राय नायसै मा खालामलाङो जोङो गाबोना मिनियो दा माने नानि आंथ' गाबनांखागोन मोनायाव फैनानै मानोना मेहेन्दी आखिनायाव बिराद आखाइ सायो आरो जाय जाय एक्टिभफोर मिथियो जुदि नोंथांमोना सोरनिबा हाबायाव मेहेन्दी आखिजानोबा लेंहरबानो जाबाय नैबे कबिता रानिखौ दा मोनसे आखायावनो 1000 दे एथ' डिमान्डेड खस्थ' नाङा आरो गोसो ओमफ्राय दा नै हिन्जाव गोदाननि थाखाय माखासे गिफ्ट लाफाखाबाय दा नोंथांमोननो देखायगोन जोङो दा देखायथ'ला दे ओमफ्राय दा थांग्रोसै ना मा होनो थांग्रोसै स्टार्ट खालामसै दे नोंखौ दे दा नै जोंहा थांनो ओंखारबाय ओमफ्राय बारा गोजानबो नङा आरोना जोंना लोगोना न'आ ओमफ्राय दा नै जोङो सेक्रेटारियेट अफिसथिंजाय थांगासिनो दं माने बेनि खाथियाव नालाय एसे दावखोलांबावनांगौ आरो बेनिफ्राय माथो होनबावनो कर'ना बोथोराव हाबा जाग्रा देलायबाबो लाब गैया जाहैबाय मास्क गाननानै ओंखारनांगौ जायो उफाय गैया कर'ना बोथोराव हाबा जाग्रा जोंहासो खस्थ' ओमफ्राय देलायबा देलायनानै जेनेबा नुवाबो जाहैबाय मासि जारला ओमफ्राय दा नै मा होनो बिदिखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसनि खाथिबो मोनलाङो आरोना बिनि बारलाङोबो ना नायलांदो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा अयथासार सान्दुं ओमफ्राय दासो सहैबाय लहरायलायनाय मोनबाय दसेखौनो थाइजौ लेहरायनाय बायदि सान्दुंआ सफैबाय जोंहा थालां मासिबां गरम नोंथांमोननिथिंबा बिदि गरम नंगौना नङा जाखो जोंनिथिं जाला सान्दुंआ लहरायजोब्बाय ओइ माथोलाय आयु डेन्जार You're new car. Wow, hit. थाइजौ सानबावदों आं बेखौ मिथियो थाइजौ My holy moly car. आयु इंकि पिंकि लायबावलाय डेन्जारसो फैद' लेबु खाजि जोंहा नै सफैबाय ओमफ्राय रेडि जागासिनो दङ आयौ नै सेल्फि कुइना सोरो आयौ दे लाखा खाबाय आङो आं हिन्जाव गोदानखौ देलायहोनोसै जोंहा नै बिबार खाबाय ओइ बिबार सिखाव मोजाङैखा मोजाङै जेखि बुङा मानो अरजाया साइलेन्स खालामखागोन सिन्था दाजा ओइ आंबो मेडाम दै नामा 이거 시발전가이나 이게 시발전 आंखौहाय लाबोथारदोंमोन ओमफ्राय दाना माबा खाजुराव फैबायना गमा गम थाबायनानै थाबायबाय जिरायनांगौ नामा ओहो नङा खम खालामबाय ini masih ada benda खालामनांगौ नामा होनब्रा दे अयथासार मोनदों दे मरिया आयु आयै बिनानाव सनालाय आइ दे ब्राइड टु बि जानो बै थिंजायनो फुनग्रोदो दे ओमफ्राय माबाया आयै
र' दा समाव रायजागोनबो 어제 악수들을 봐봐. 이제 민지 사이드 막. 아유 무실래 너 Pina siya. Ay, linig sa ka na. Hindi ko siya na na. 많이 내가 소민이하고 있어 네네네네네 로디 진짜 바나나 지금 One eternity later. 자네 해피 birthday 투비 응 bright to be 돼 Happy bright to be 아 역시 내 홈나 호파도 남니로 가람들 이 마베 수자 남니로 앞에 혼는 자 ini udah tak kerja begini bener ay senang aku udah dogon Thousand years later. जोंना मेहेन्दिया नै जोबाखै दाबो मोनालायबाय आथिङावबो एसे दंबावो साइडनिया माबायदि जाखोथाय आयै आगै र' ओमफ्राय नैबे बिथांमोनहा सिबायफोर ओंखाम उखैनो हालानो न'आव थांस्लाब हाला ओंखायनो मैगंखौ थिन्नानै सायना लाखाजोब्बाय मावथि सिख्लाफोर ओमफ्राय नैसो गथ' गथायफोर जोंना जोब्बाय मेहेन्दि फुननाया नै र' नोंसोर मोजाङै देखायनि आं माखासे माबा सुन्दरिटार बोरो आयु फैद' बाय बाय थांसै जोंहा ओइ नोंहा मा बायबाय लाफाखो ओमफ्राय थालांनो नागिरखो ना माखो नोंलाय माने आंहा बिदाय लाबाय बिराद दे बिनानावमोन थादो आयै जोंना लोगोना सिनबाय ना जोंजोब्बाय ओमफ्राय मोखाङाबो थासारनो हाला दे बाय बाय थांसै फैद' नानि दे मोजाङै ओं वेलकाम आयै
बोरैबा जाबायना अरजालालै आदसा दानिया जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच Kasih जोंहा जोंहा मोनालायबाय नै खोमसिथारसै बाय बाय लाभ इउ अल